नैबे जाहैबाय अरुणाचल प्रदेशनि लामा आरो जोङो चाइना बर्डार बुमलासिम जोङो हान्थिलांगासिनो दङ। दिरां टाउनखौ बारबोनानै मोननाय नैबे समायना मिथिंगायारि सावगारि नायलोगोफोर नोंथांमोना एसे लैखो खालाम। बेसेबांबा समायना समायना फाइन बिफांफोरा लामानि सेर सेर बेसेबांबा समायना। So guys, नोंथांमोनाबो बेरायफै आरो गोसोआव रंजानाय लाफै। सोरां जाबाय गोथार फुंबिलि सोमखोर मिथिंगा समायफ्लेबाय दिनैनि गोदान बोसोर सानाव फै बयबो हानजा हानजा रंजानि खौसे जाना गोदान बोसोरखौ बरायनानै गाहाम हामलायनाय आंबो बयनिसिमबो बावहरबाय। Happy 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 new year happy new year happy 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 new year happy new year बिराद थान्दा खानायानो एसे जोबलायबाय। मोननाय गोमानाय जाफुंनाय जाफुङै मायाव सुखु दुखुनि बिराद थान्दा। जाफुंनाय जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै गारबोबाय बारग' हरसे उन्दुबाय नैबे टेन्टआव। समखौ गोजाम बोसोरखौ गारबोबाय बारग' हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ आगानजों आगान सुरबोनानै मायाव सफैबाय दिनै गोदान बोसोर। नै बिथाङा दासो सिखारदों आरो उन्दुफिनबावबाय बिथाङा। बिथाङानो जोंखौ फुरा चाइना बर्डारसिम लानानै थांगोन। सोरबाफोर जुदि चाइना बर्डारखौ नायनो गोसो दङब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि थ्रुयै। एसेनोसै। औ औ टेन्टखौबो मोनफागोन। गोसो बायदि बहा थाङो थांनानै माने मावनाय दांनायफोरखौ दान्दिसे दोनथ'नानै गोजाम गोसोफोरखौ गोथारै सुस्रांनानै मावनाय दांनायफोरखौ दान्दिसे दोनथ'नानै गोजाम गोसोफोरखौ गोथारै सुस्रांनानै आवगायबोदो बयबो खौसेनि बान्दोजों आवगायबोदो बयबो खौसेनि बान्दोजों जिउखौ सोराङै दैदेनलांनो जोंनि इयुनखौ सुंथानो जिउखौ सोराङै दैदेनलांनो जोंनि इयुनखौ सुंथानो गोदान सिमां मिजिं रनसायनानै बरायबाय जों दिनै गोदान बोसोर। Happy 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 new year happy new year happy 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 new year happy new year wow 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 wow
गुदुं दै नायनानै फैबाय जोङो दा बावैसो थाबाय सेकर wah iman gojo aidai sajiबाय माथो मोनाखै बेसेबा गोजौ दंबावोसो आरो आसाम से सामने का है हम लोग लामाया ओरैबायदि गेदा गिदि नै सारनियाव माबायदि जायो सारनियाव मारै जायो नै लामालाय सोरथिनो हायो थांगा 지금 मोनसे आरो नै दै आरो मोनसे बहुत सारनिं बर'फोरनि आंबाय बरफ मोनबायलै गदागाद बरफ मोनबाय
सानजानि जारां सानजे सोरां जाबाय गोथार फुंबिलि सोमखोर मिथिंगा समायफ्लेबाय दिनैनि गोदान बोसोर सानाव फै बयबो हानजा हानजा रंजानि खौसे जाना गोदान बोसोरखौ बरायनानै गाहाम हामलायनाय आङो बयनिसिमबो बावहरबाय Happy, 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 happy New Year. Happy New Year. Happy, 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 happy New Year. Happy New Year. Wow, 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 wow. Wow, wow, wow. Wow, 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 wow. Wow, wow, wow. Wow, wow, wow. मोननाय गोमानाय जाफुंनाय जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ मोननाय गोमानाय जाफुंनाय जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै गारबोबाय बारग'हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ गारबोबाय बारग'हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ आगानजों आगान सुरबोनानै सफैबाय दिनै गोदान बोसोर Happy, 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 happy New Year. Happy New Year. Wow, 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 wow. Wow, wow, wow. Wow, wow, wow. मावनाय दांनायफोरखौ दान्दिसे दोनथ'नानै गोजाम गोसोफोरखौ गोथारै सुस्रांनानै मावनाय दांनायफोरखौ दान्दिसे दोनथ'नानै गोजाम गोसोफोरखौ गोथारै सुस्रांनानै आवगायबोदो बयबो खौसेनि बान्दोजों आवगायबोदो बयबो खौसेनि बान्दोजों जिउखौ सोराङै दैदेनलांनो जोंनि इयुनखौ सुंथानो जिउखौ सोराङै दैदेनलांनो जोंनि इयुनखौ सुंथानो गोदान सिमांनि जों रनसायनानै बरायबाय जों दिनै गोदान बोसोर
सानजानि जारां सानजे सोरां जाबाय गोथार फुंबिलि सोमखोर मिथिंगा समायफ्लेबाय दिनैनि गोदान बोसोर सानाव फै बयबो हानजा हानजा रंजानि खौसे जाना गोदान बोसोरखौ बरायनानै गाहाम हामलायनाय आङो बयनिसिमबो बावहरबाय Happy, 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 happy New Year. Happy New Year. Happy, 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 happy New Year. Happy New Year. Wow, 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 मोननाय गोमाना जाफुंनाय जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ मोननाय गोमानाय जाफुंनाय जाफुङै सुखु दुखुनि जेंना जेंसिखौ सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै सौसिबोबाय जों मिजिंखौ संनानै गारबोबाय बारग'हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ गारबोबाय बारग'हरबाय बै समखौ गोजाम बोसोरखौ आगानजों आगान सुरबोनानै सफैबाय दिनै